र' दसे फरायनाय बायदि खालामनि आं दा आफाया नुयोब्ला आरो रायलायगोनसो बियो आंखो हा बायदोंमोन आदिनि खना मोसौ बायदोंमोन गं गैला बाबा फरायबाय थाद' अ फरायबाय थादो ओइ आफा दा दसे गेम गेलेनो नामालै होद मा बुंदो साबधान फरायनाय टेबोलनिफ्राय उथिनो नाङा फराय दा फराय आरो दसे फरायबाव है आइनि खाथियाव थांब्ला बेटारि डाउन जायो खुगानिफ्राय रावानो ओंखारा आरो आंखोबा पुरा दम होनो हायो ओइ बाबा मायाबा बुकिबाय थादों नामा खुगा सिङाव नङालै फरायबाय थादो ओंखाम मैगङाबो दाबो लागि जायाखै नङाब्ला जाखानानै दसे रेस्ट लानो हागौमोन बाबा नायलाय सोर फैदो है आं फरायनायखौ दोननानै उथिनो टाइम गैया बेसेबां टाइम थांगोन बेयावलाय थां बाबा थां नायना फै थां आंबोथ' बुंबाय थादोंमोन दसे सम गेम गेलेनि होनना फरायनायाव जुदि डिस्टार्ब जायोब्ला दायो आं थांनो हाया थां नोंनो थां नायना फै थां दे भाई बुंसन हरखाब मानो फैखो ओइ थाबाय थाबाय फैबाय आरो सानबाय नोंदो दसे रायलायना फैनि आरो लोगोसे साहा कापसे लोंना फैनि अह दिनैथ' जोंहा साब्लायानो जोब्बाय मानो नोंनो दखान आंखौ फुङाव लाबोनो होदोंमोन दखाननिफ्राय नायसन भाई मानसिया बैसो जायोब्ला मा जायो गोसोआवनो थाया रेलाय हा थिगानो बुंदो भाई बैसो जायोब्ला बेबायदि जाखायोनो अब्लाथ' जाहा गय फाथैबो गैया नोंनो दखान हामदो दहाय दंफांनिफ्राय फुङाव नायदो ना भाई आं बेखौबो बावगारदोंमोन रेलाय नंगौलै भाई आंहाबो बेबादिनो जायो बैसो जादोंना दायो बिदि जागोननो है बेलेगनि न'आवबा हले सा लोंनो गोसोआव थायो होद मायाबा बुखिबाय थादों नामालै भाई नों है गैया जेबो बुङाखै नोंखौ गाजा खालामबाय थादो ओइ भाई नोंनि फिसालाया दखन बहुत खांगातिकलै दे बाबा नोंहा फरायनाया माबायदि सोलिगासिनो दं बुंसन फरायनाया थिगानो सोलिबाय दंमोन नों फैनानै फरायनो बाबाय ओइ बाबा नोंनि स्कुलाव खदायनो बुजाबाय थायो फरायनोनो एखेबारे हायानो होद सोर बरबेगा बुंदो जाहा बाबाया बुंदोलै साला बियो बेलेगनि खोथाखौबो खिन्थु बहुत बुंनो हायो निजाय बुजाबा बुंनानै लाया ओइ बाबा मास्टरानो नोंखौ नकल हमदो सोर बुंदो नकलनि खोथा जाहानि बाबाया बुंदो नकलनि टुक्रासेबो कागज हमनो हायाखै बिदिब्ला मा हमनो हादों ओइ बे नकलनि सिलेबासखौसो हमदो नकलनि सिलेबासा आकमालै ओइ बे माबे सिलेबासा माबे पकेटाव दं माबे सिलेबासा मा आखायाव लिरनाय दं मात्र बिखौसो मोननो हादों नकल होनाय जेबोखौनो मोनाखै दायो नोंनि फिस्लानि घटनाखौ मिथिगौना मिथिया खदाय सिख्लाफोरनि उन उन थाबाय सिख्लाफोरनि खिथु नायै नायै बुजाबाय थायो मियाबो सासे सिख्लादों बुजादों नोंखौ बुंदों नामा बेफोरखौ खालि बेलेगनि खबर लाबाय थायो गावनि फिस्लानि खबर ला आंनि फिसालानि खबरखौ आं मिथिगौ आंनि फिसालाया बहुत मोजां मानसि प्रुफ नांगौ नामा प्रुफ नांगौ हर बाबा हर प्रुफ दंब्ला हर साला आंनि फिसालानि बदनाम गोलाव काहिनी लिस्ट लानानै फैदो दानिया नोंनि फिसालानि बदनाम खोनासं नोंनि फिसालाया दम दंना आंनि फिसालानि बदनाम दिहुननो आंनि फिसालानि सायाव बहुत बिसास दं नोंनि फिसालानि सायाव बदनाम दिहुननासो गारगोन खालामसन बाबा खालाम आरम्भ खालामदो र' लाउड स्पिकार होननानै कल खालामनि आं हेलौ दस माबादि दं मा खबरलै है बारा मोजां नङालै बन्धु आंना खबरा मानो हामा मा करिश्माखौ फटायनो हायाखै नामा गैयालै बन्धु पटायनो हायाखै खनथामसो सोब्बा जाबाय ओइ बन्धु करिश्माखौ फटायनो हायाखै बाद हो खिन्थु आरो सासेयालाय है बन्धु बेखौथ' आं माब्लाबानो गारबाय बियो बेलेगदो हाबा जाबाय ए बन्धु नोंहा आरो मानि टेनसन नोंहा दखन मनिका आरो मौसुमि दंखायोनो नङालै भाई गासैबो आखाइनिफ्राय लासै लासै गलांबाय बन्धु अब्ला दायो मा खालामगोन हे बन्धु फेसबुकआव आङो गोदानै पटायना लालायबाय तामान मोजां बिउटिफुल अ नंगौ नामा बन्धु ए मा नाम बिनालाय गैया बुङा आं उनाव नों मेसेज खालामबाय थागोन है हारामि नोंनि बादि एसेबां हारामि नङा दे आं दे भाई लाखिदो दा आंनि खामानिया जाबाय नायदोना दा नोंनि फिस्लानि हिस्टरि सेस खालामना होबाय आंखौ साला आंनि गासैबो मान सनमान जाजोब्बाय र' दा न'आव थांना लाग्रोनि बिनि बिखा बिख्लो हारा सेफायना होजोबगोन आं ओइ दादा बिखायाव दखन हारायानो थाया हारा जरा लगायनाबाबो सेफायगोन आं थांनोसै आं थादो ओइ भाई सा लोंना थांदिया बाद दि नोंनि साखो
दे मोजांसो सा आरो गय फाथै थालांबाय आंहा